Good morning लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि इउटिउब चेनेलाव ओमफ्राय बुहुद गोबावनि उनाव दिनै शेयारबो खालामलायबाय मानो होनबाथाय खामानिया रेस्ट मोना न'आव थाबाथाय आंनि बिथिं लानानै बिदि जायो आरो भिडिअ माने लाखाबनो मोना बिदि जायो ओमफ्राय मैगं फोनाया नै दाखालि जों बुरैजों बुरैया जागासिनो दं आरो सेहेरासो जाखांबाय आरो मास मोननैबाथाय बुरैया जासिगोन एकदम गिदिर जासिगोन आरो दा न'आव थांनोसै आं माने फोथाराव दंमोन आरो नामा माने सान्दुं बरिया नै नाङो आरो फोथाराव बेहायनो आं सान्दुं माने सानानै दङ आरो दा न'आव थांनोसै मा खालामदों र' फिला नायहैनो फिलाबो ओमफ्राय आइ बेरदों आरो ना आइ फिसा बेरदों बिराद मानो खोमा बोरैबा मानसियानो जाना दं देहायानो माने सुख गैया आरो बिना आंना फिसाना नायनो र' मा खालामदों मानसियाव नुना सिखाराखैनो र' नायनो मानसिया उन्दुनासो दं नै गोजाङाखै हय नै ओमफ्राय दासो ओंखाम संगासिनो दं बिराद गोबावनो ओंखाम जानोसै दिनै आरो खामानि ओंखारलाबाय थास' खालि थास' हानाय फाग्लासो जाबाय आं थास' हायैनो जारसो जालांबाय बाल अमा लाबाथाय बिराद दिगदारलै रावनो दुब्लि बारियाव थांनांसिगोन आरो सानदुंफ्राव बेनो नों हारसिं लिंनाया थांनाया इमान गोजान हारसिं थांनो हायो हा बुंनाया हाया दे होनांगौ बाक्का बास मत करो एफा गोजानाव गमायाव आङो मालायनि हिन्जावफ्रा मानो हारसिंसो थाङो ओइ थाङा नामा जाय अमा लायोना बिसोरजों मालाय सब हिन्जावफ्रा हौवाफ्रा हांफायो मिथिबाय सोरखौ नुनाय थांनाय बिदि नोंनि बिजाब हाथाय बौआ मोनबोआ गेसाव थानानै आरो नुवाखै कलगेटानो गैया कलगेट बायना होदो ना कलगेट नांगौ नोंनो बै हांगार दंना बेनो नै बिजों साफा जायोथ' बेखौनो थुख्रासो ला बेजों साफा जायो बे हांगारजों अरखिनि हांगारजों आरनबा खारोनो न नै फैसालाय बरना हर बेखौ मोनो आलासि फैगोन फैसाखौ लाजिबि आं खामायग्रा नों सिनफायग्रा ओइ थाक होनांगौ खर' गैया थास' हागासिनो दं आं दहाय बुंदोंमोन ना थास' हागोन होननानै नै दा जों सफैबाय आरो जायगायाव मेदान जायगा नायखो ओरैजा फोथार एकदम नै दुब्लि बा दुब्लि जों दुब्लि होनादै जों फोथारसो होनो नोंसोर मा होनोथाय नोंसोरो दुब्लि होनो जों फोथार होनो मिथिबाय जों फोथार होनो नै बिराद डेन्जार बे माने फुलिफोर दुगासिनो दं लांटानो रेन्जारनि हिर'फ्रा दे हादो दे गोदाव स्र' खालामगासिनो दं लांटा नै थास'आ बिराद मोजां जानोसो मोजां खोमा हेभि थास'आ मानो होनो ना मानसि जागोन बेखौ दा आरो मेरला दं नै हाना लाग्रोसै र' ओमफ्राय आरामनो दा बानोसै साइकेलाव स' नै दा थास'खौ जों हाखांबाय आरोना ओमफ्राय दा न'आव थांनो नागिरगासिनो दं
साइकेला गंसेल'सो नालाय बजासे नै बारा गैया माने ओरैनोथ' बजानो लाङोमोन थास'आनो गैया दा माने एसे बुस्थु दङ बेबायदिनो बजासेयानो जाबाय आरो ओंखायनो माबा साइकेल मालिकआ साइकेल नागिरगासिनो दं इसोर थाबायग्रा मासो खर' थाबायो माबा हिन्जावखौनो खारनोसो नामायो बोला जि स्पिड थाबायखायो नै जोंहाना हौवाया थास'बो जानो गोनांखौ दा मोनानिखौ बासिबाय ओमफ्राय दा हागासिनो आरोना नै आयु नै जि मोजां हागासिनो दङ आंना हौवाया आयु बेसेबां लोखि लाबायब्रा मानो जाया टिभि मासि नालाय मगनानो मासां गेदेर बिनि बे बोथिसे जाया बे नोंनो दा संनानै देखायनानै जाजोब नोङो नों एसेल' जाखादों दिनै जागोन दे आं एसेल' जागोन दे नायनि जागोन इसेबो आव नायनि इजोनालाय इजोनालाय मा बादो देखायदो आरो उफ माने अरखौबो फोजोंनो हाला नै जाना बिखुनजोआ अरा लागायदे मोजांनो फार्स्ट थास'आलाय जानो जागोन आरो सोनानैलाय बाबा इजोनायनि बा मा गेलेदो नों नोम्फानि थांखौबो सब हा बारा बानायजोब्बाय नों सुनैखौ नायनाय नोंनि फिसालाया सुनैखौनो हाद्रि बानायजोब्बाय एरा माथो दुस्थ'हाय बिदि दिनै 120 टाकानि फुल बाजार लोगोफोर साफा फान्थाव सान्थाव दंजोबो आलु सालु फुलकबिबो दं 120 टाकानि बाजार दिनै लोगोफोर फुल लोगोफोर फुल बाजार दिनै फुल नायदो फान्थाव 1 केजि 10 टाकाल' बिलाहिया 20 टाकाल' बेबो फुलकबियाबो 10 टाकाल' लोगोफोर ओमफ्राय आलुआबो 20 टाका केजि 3 केजि लाखाबाय 10 टाका 20 टाकाल' नै दामफोरा आरो फुलकबि मोनसे 20 टाका 10 टाका 20 टाका 10 टाका लोगोफोर 120 नि पुरा फुल बाजेट आरो नै 120 टाकानि फुल बाजेट सोरबाफोर लोगोफोर बाजार खालामनो रोङाबाथाय आंखौ लिंहर दै मोनाबिलियाव बिदि टाइमाव 6-6टा बाजार आं बाजार खालामनांगोन बाला 120 टाकानि फिसालानो माबा लाबोदों सिंग्रा आरो मेथाइ नै जागासिनो दं बिमा फिसा दे सिंग्राखौ जा आमोन दे आमोन दे सिंग्राखौ आमोन दे बा आमोन आरो धुनियाबो दं ने मुथाथां मा दे जादो इयो मा जाखो सिंग्रा जानायालाय जानो लुबैनाया बिदि जायो आरोथ' मा नाया मोनबाय दहाय फानना लाबोनाया जानोसै एसे लोगोफोर गाबोन लोगो मोनसिगोन ना गुड मर्निं लोगोफोर मैयाथ' जेनेबा थांबाय आरोना जों थास' हानाया आरो एसे मोनाबो जादोंमोन थास' हानानै ओमफ्राय नै ओंख्रिया जों दाखालि गायनाया नै गोथां जाजोब्बाय नै लाइफोरा मुलाफोरा नै गुजु जाजोब्बाय गिदिर जोब्बाय नै गायनायफोरा मासाना नायदो 1 मास लादों आरो माने गिदिर जानायाव माने मोनजाबाय आरोना ओमफ्राय बिलाहि गायनायाबो गैजा नै धुनिया इलाय जादोंमोन ओमफ्राय नै लाफाया बोरैबा जाबाय चेहेरायानो ओमफ्राय आरो फोथाराव आरो मोनसे दं बागान माने दाखालि गायनाय आरोना बिदिबो दं माने ओंख्रि गायना लादों गावनो गाव बेसेबां बायनो ना फाग्ला बिदि जायोना बाजाराव थांबाथाय बाय अखा लाङो बेनिखायनो आं माबा गावनो गायदों नै हियावबो दं ओइथिंबो दं इया फान्थावफोरा इया गुजु दं
माने नाला बंसा गालाबायदों आं माने ओंखायनो बायनो गनायनि आरो न'आव बिराद जमायनांगौना आरो न' थाङा आरो देखायनो नोंसोरनो फोथाराव गायदोंमोन नै बानलु हराव ओरै गा दं लिंला दंफांफोर दंफां गय दंफांफोर दासो नै देरगासिनो दं फिसानि फिसा गिदिरनि गिदिर फिथाइनि फिथाइ बा देन्जार नुहुरबावदों माने देन्जार खुरुं होननाय नुहुरबा नुहुर जों नुहुरसो होनो दे जोंनि राव आरोना नोंसोरबा मा होनोथाय आं बिसाबारै एकदमबारे गानद्रा जादों नै दिना आइखौ नुलायलाया माथोलाय बैहाय मोनसे लामा दं लामा मेन रडखौ नुला सान्दुंआबो दासो ओंखारदों सान्दुंआ फिसा दुमलैलु नै ओमफ्राय ओंख्रिया सब थांजोब्बाय नै सब भिन्दि मैथा फारसेनिफ्राय गायना नै पियास एकदम मैथाबो दं बैजा भिन्दि दं फाथोआ फिसा जि जादों नै बे भिन्दि फिसा ओइजा लाफाया दं धनिया दं मेरला दं बागान गायना होदों मा होनोबाथाय बायनो गनायनि आरो गावनो गाव मा होनो बेखौ आरो दिनै मा खामानि ओंखारो नायनोसै लोगोफोर न'नि खामानि नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दै बयखौबो सेयार खालाम ओमफ्राय साबसक्राइब खालाम मावजि बुन्दि बहा थांनो मा नै मावजि बुन्दिया थास' खायनि लिपस्टिक जि फिनदो फैनाखै नोंनिया गोजोंनो स्रानो दा लोगोफोर जों दा मोनानि थाखाय थास' खायनोसै आरोना न'आव जानो उदैनि आदार मोनानि नै जाना मालाय बोराया थास' हानादो मोनदोंना थास' गोरलै जानो बे बोरै खायो बाला नै मनायावबो बेनो बांसिन गिदिर खानाय दं जों एसे आगोलावनो खाबोबाय आरोना ओमफ्राय जोंना हौवाया बै जा पाराव दं बेयाव खाना होदो माबा गेसाव मोनदोंहाय मोनदों आरोना ओरैनो गोरलैसो दंसोगारो बेखौनो दाखालि आरो ओरै बैयाव एसे दंबायो दा लोगो मोनसिगोन भिडिअखौ मोजां नांदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरा लाइक आरो शेयार खालाम नोंसोरो मानो बेखौ खालामा लाइक आरो शेयार मानो खालामनांगौ नोंसोरो लोगोफोरा दे होमबा नायलांबाय था भिडिअखौ नै थास' हाग्रा मनाया ओइ नोंसो थाबाय दे था दल'नो नाय जिराय दे नै दा थास' जाखांबाय आरोना जोङो बेसेबां बुरजा जाबाय नै बा थास' मनासे जाखाबाय दिनै लोगोफोर नै जाखाबाय न'निनि आरोना बे गोरलै नै आं दा फानबा बेखौ बाजाराव बेसेबां मोनगोन 30 थाखा 20 थाखा मुथा नंगौनो 20 थाखा 10 थाखाल' नै आबौआखै नोंनो जाबोदो थास' मेरला मोनो 10 थाखाल' जाम्बले मोनो आरो मा फाग्ला जासिगोन खोथा बुंबाय बे गारांसै लोगोफोर दा जों हाखांबाय ओमफ्राय दा बासिनोसै संनोसै ओमफ्राय जानायखौ बोरै हायगोन नोंथांमोननो जानि हौवाया माबायदि जायो नाय बिनि जानायखौ दा जि इसिनि बुरजा ओंखामसो जागोन नै हिर' थाबायलांना दे थास' लाबोनाया थास'बो खायखांबाय आरोना ओमफ्राय दा संसिनबाय हिन्जावा बुरैया नाफामजों मजा होनानै लोगोफोर दिनै जानि बैग्रि गोथावथार नै धनिया दं बानलु संख्रि दांना खाने जानाया बिदिनो आरो लोगोफोर बरिया नै धनिया बिदिनो आरो लोगोफोर
Paling goथावखा स्वाद नोंसोरबो जा लोगोफोर लोगोफोर दिनै भिडिअआ बिसिमनोसै होमबा आरो नेक्स्ट लोगो मोनगोन थ' मोजां नांदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम आरो गोदान जाय फैदोंबा साबस्क्राइब खालामलांदो लोगोफोर थ' दिनै भिडिअआ बिसिमनोसै बाय बाय